गोजोनथाव खौरां सिक्किम रायजो दावबायनो थांनाय सुबुंफोरनि थाखाय आसामनिफ्राय सिक्किम दावबायनो थांनाय सुबुंफोरा गोनो गोथो आरो जिंगासिनांगौ गैया। बर'नि हटेल एबा साइमन ग्रुप अफ हटेला नोंथांमोननो लानानै फैदों खम बेसेनावनो मोजां रोखोमै हर थानो हानाय खथा। साखोन सिखोन दुगैग्रा कम्फर्टेबल स्टे लोगोसे ट्रेन्सपर्टेशन एन्ड सिक्किम टावार प्रभाइडेडनिबो सुबिदा दं बे हटेलाव। सिक्किम रायजोनि रेडिअ क्वार्टार एबा लल बाजार टु अरेटिं रडनि साखाथियाव थानाय बर'नि हटेल एबा साइमन ग्रुप अफ हटेलाव बर'नि मोजां रोखोमनि जाग्रा आदार अमा बेदर, अनला खारै, सबायजों दाउ बेदर आरो गोबां रोखोमनि बर'नि जाग्रा आदार बे हटेलाव मोननाय जायो। नोंथांमोना आसामनिफ्राय सिक्किम रायजोआव दावबायनो थांनोब्ला बर'नि हटेल एबा साइमन ग्रुप अफ हटेलाव थानो सानदोंब्ला नैबे जानबुं नं 7501510292 7501292996 नम्बराव सुरात लानानै बे हटेलाव मोजां रोखोमै हर थाहैनो हागोन। जोङो बे रुमावहाय थानानै मोजां मोनो आरोनाखि रुमनि सार्भिसफ्राबो मोजाङानो जेनेबा जानाय मानायफ्राव जेबो उसुबिदा गैया प्लास एसे माबा बुस्थुफोर नांगौबानो जोङो गावसोरखौ बुंगोन गावसोर माने लोगो लोगो गावसोरनि बेस्टखौ माने ट्राइ खालामो आरोखि प्रभाइड खालामनो थाखाय आरोना स' आं जेबो बिदि उसुबिदा मोनाखै आरो सार्भिसावहाय थिगानो मोजां मोनदों। आंनाबो very nice, very comfortable and very cozy.